बेखौ खिथानानै दं गुड मर्निं जोंहा माबायाव फैदोंलाय मंला जरायाव मा होनो माबा मबाइल केम्प खालामनाय आर्मिफोरनि मबाइल केम्प ना मा होनो हेल्थ टिम ना मा होनो बावलायलांबाय लोगोसे माबा मोसौ लोमजानाय ट्रिटमेन्ट आरो दाउ अमा बेफोरबायदिनि गासिबो मुलिबो राननाय जादों बिदिनो सब रोखोमनि पशु डाक्टारबो फैखादों नालाय बेखायनो मोसौफोरखौबो लाबोनाय जादों आरो बेयाव लोगोसे कभिड डिउटि थुनाय माबा कभिड भेक्सिन होनाय ओमफ्राय बिदिनो मानसियाथ' बारा बुरजा मोनाखिसै माबासो मोनबाय आरो मा होनो 33 जन मोनथाम बाइल बाहायबाय बेसेबांल' मोननाय जादों आरो मानसिखौ ओमफ्राय ओरैनो गोबां आलदा आलदा बेमार नायजाग्राफोर फैदों बिदिबा जोङो लासैनो थुजेननोसै मानसिया फैहांबायानो लोगोसे नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय नायखांनायजों लोगोसे मा होनो साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम दे लोगोफोर बेखौनो आं आसा खालामहरबाय नोंथांमोनखौ निबासि ब्रह्म दंना निबासि ब्रह्म गैया निबासि ब्रह्म ओमफ्राय थाबथाबोन मैगंआ जायाना 6000 हरैना हरदो 34 59 35 आरो बिसोरनि नाङा जाबाय दाबो जाया सेकेन्ड दस सिथोनायावथ' बार हो मोदोम सानायानो बेहा मावग्रा मानसिना मबार हानाय मानाय जाबाय खिबारिनो मबार हालायबावोसो मबार Ready? Vaccination because first dose, second dose, ये डाटा तो आती है। डाटा population ना ना। मिजरमेंट से तो आती है। थां मुजिया फैदोंसै नायजाथों मुजियाबो मिथिबाय डाक्टारबो नायजाथों भेक्सिनबो थुथोंसै लाजोबनांगौनो भेक्सिनबो फैदों ओमफ्राय मोसौ मोसानिबो नायदों नै थांनानै खिथायोलाय गैथ'ला मा होनांगौ खारखौ